Tasty. Super. Hello guys, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन एम्बु बेदर संना जानो नागिरदों आङो। थ' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामना दाबाव। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा नायलांबाय थादो। चलो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गेसाव संथ'ला, अरनि गोनांथि जाखागोन दा फोराननो थाखाय, ओंखायनो अरदाबावनो संसै आं। थ' लोगोफोर, आङो दायो फार्स्टआवनो बेदरखौ रुना लाग्रोनोसै, बिनि उनाव संगोन। नङाबा खारो नालाय, एम्बु बेदरखौ खारनाय मोनो, ओंखायनो फार्स्टआवनो रुना लाग्रोनोसै, रुगारनानै उनाव एवनोसै आरोना। दा चलो भिडिअखौ नायलांबाय थादो। नै रुनानै दायो रानबायानो खोमा, हालदै होनानै रुखादों आरोना। बेदरा रानफ्रामबाय, रानबायानो नै दैया। आं बेखौ एसे फोरानग्रोना लानोसै। नै आंना बेदरा रानबायानो नै फोराननाया। लागाव बङाइगाव नै रानबायानो, फ्राम फ्राम जाबायानो। एम्बु बेदरा राननो थाखाय बारा गोबाव लाया, दसेयावनो रानो आरोना। नायखौ नायबा बयलार बेदर बायदिसो नांगोन आरोना। नैखौ नैहाय सिनायगोन, एम्बुनि आथिङा नै स्रेम स्रेम रानजोब्बाय नै बेदरा रानबायानो। एम्बु बेदर दायो संनायनि लाहार फाहारसै आरोना। दायो आं सामब्राम हानानै लाबाय नै। सालाकाति बासुगाव आंनि न'आनि बङाइगाव। नै लागाव दायो आङो सामब्रामल' होनानै संग्रोगोन आरोना, दा उनावहाय बेलेग बुस्थुफोरखौ होगोन। सामब्रामखौ एसे खामहोग्रोना लानांगोन, रेबहोना लानांगोन। दायो दै एसे होना लानोसै। आरो खोबनानै दोनथ'नोसै दसे। आं दायो लाबाय नै सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु, बेखौ आङो दायो थिं थख' थख' थिं बानायनोसै आरोना नैहाय। A few moments later. थ' लोगोफोर दायो जाबाय रेडि जानायनि थाखाय। नैबे बेदरा, फान्थाव भाजि, दालि जल, दालि आलु जल आरोना। ओमफ्रायहाय दङ तिता केरेला, आलु आरो बुट, गासै मोनथामजों मिक्स खालामना भाजि। दायो आक्रमण।
Tasty. Super. आंबो एफा गोथाव संनो रोंगौ होनना मिथियामोन गोथावानो जादों बिराद थगायाखै आं नोगोद गोथाव जामारदों न'आव रावबो गैथ'वा गासिबो गावबागाव डिउटियाव थांदों हारसिंनो होख्लायबाय आरोना होख्लायनांगौ हारसिंनो ना मा होनो लोगोफोर जानो लुगैदोंमोन नामा लोगोफोर No. बिराद टेस्टि जाखादों गोथाव थगायाखै आं खिन्थु नंमारगौ हसमारि नोगोद गोथाव जाखादों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो गोदान आं बेफोरबायदि भिडिअ लाबोनो हानायफोरबायदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामना दाबाव दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो गुबुन मोनसे भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथांमोनखौ इसोरा मोजाङै दैदेनलांथोंसै गासै दुखु जारलानिफ्राय नोंथांमोना हंसते रहे मुस्कुराते रहे खिलखिलाते रहे थैंक्स फॉर वॉचिंग बाय लव यू ऑल